लोगोफोर दा नै जों पानारि बागानाव बेरायनो फैदो मोनाबिलिनि दसे बेरायग्लांनो माने न'आव बेसेबां थाबाय थानो बेनि थाखायनो जोङो मोनाबिलिनि दसे पानारि बागानाव बेरायनो फैदो नै गोरलै सोमखोर जाजोब्बाय बिलाइफोरा जि समायना जाबाय बिराद गोबाव जाबायमोन खमसे खम 3 बोसोरसो जाबायमोन बेयाव फैयिया Makin baik sih no. Dari sana dari kita cari hamnang deh. Entah baik jadi Korea. बैसागु बोथोर समाव जि बुरजा आरोना नैबे भिडिअखौ YouTube आरो फेसबुकआव नायदोब्ला अन्नानै आंनि YouTube चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरो फेसबुकखौ फल' खालामना होबानो जाबाय शेयार खालामना होबानो जाबाय